जोंनि 8थि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि मानगोनां चेयारमेन आरो मानगोनां कनभेनर आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन, जोंनि गाहाय लांगोना बेखेवगिरि आलासि सारा जोंनि गेजेराव सफैबाय। दा जोङो सारखौ गांसे आर'नाइजों जोङो बरायखांबाय। दा आङो बे समाव जोंनि नुजाफैनो हानाय 29 नं क'क्राझार विधानसभा बियाबनि मानगोनां एमएलए मानगोनां श्रीजुत रबिराम नार्जारी सारखौ जोंनि बे गाहाय लांगोनाखौ गावनि दुंब्रुद आखाइजों बे समाव बेखेवनानै होनो थाखाय आङो रायजोनि जानानै गुरैयै खावलायबाय। Infade durunga. Boरै ओरै फैदो मोसाग्राफ्रा ओरै फैदो। ओरै फैदोब्रा मोसाग्राफ्रा ओरै फैदो। बे मोसानाय Давай. Thank you.